जोंनि गामिनि दुगैग्रा लामाया नै बेबायदि जसमिनि आखला बिराद अख्रा दैमायाव दुगैनो दावराव जागासिनो नै दोनबोनांबाय आङो एकदम ओरैनो सिखाव लामा दं मोसौ खावना लांग्रा बिथिंजाय मोसौ खावना लाङो नै दैमानि लामाया एकदम बेसेबा बेबायदियावनो लेङो बियो गथ'आ अख्रा दुगैसिगोन नै दुगैसिगोन सबा सबा दङ नै सबा जों ना गुरग्रा नाथुर गुरग्रा दैया बेनो लोगोफोर ओरैजे बोहैलांबाय आरो ओंखारलांबाय सिम्फु लाबोबानो जायोमोन ना नों खर' लोबनो दैमायावनो दुगैफेरनो मोनाखै बिदिनोसो फार्स्ट बेनोबा बेसे घन्टा लेंनांखोथाय सानसे दैमायाव दुगैनो लेंबाय बियो दावराव देलाय माबायदि दुगैयो दैयाबो स्राय स्राय मोजांथार बे आंथोखि बाला मेखे मेखे नैबे सबारानि ओमफ्राय बैसोरो जारौमोन